नोंथांमोना खोन्थाहरदो मा हारसिं उन्दुलायो मा दावरावलै गोदान गोदान खबर खोन्थाहर सोर सोर दङ गिबि गिबियावनो बयखौबो नाजावनानै लानाय जाबाय नोंथांमोना जाय जाय लाइभआव फैयो लाइक शेयार साबसक्राइब नैबे बिथांखौ एसे साइस नुदों दारिमब्रिनो दारिखौ लाबायलै आङो गारलांबायखौ इउ एस स्टाइल नुनायनि मानसिया जापानिससोमोन दा इण्डियाआव फैनानै इण्डियान जाबाय आं गिलु फालुनो रावबो गैथारा माथो हारसिंसो आलाय सिलायनो एसे ओरै बोख्रेब आजा आजा राजा आजा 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 लाइफ में आ जाओ ओइ सहैसैलायसो नै नायाखै नामा नोंसोर लाइभखौ खाथि खालानाबो रावबो नायथारा नालाय रा दुखु मोनलायलाङो ओंखायनो बे खाथि खालाखौ सौयै सौयै नायहोनोसै आङो नै ओ भाई लोग लाइव दिया रे भाई थोड़ा देखो क्या रे तुम लोग मैसेज भी करो लाइव में आ जाओ बंदे के साथ इधर मच्छर भी है बहुत आजकल लाइव में कोई कोई आ जाओ बेखौ दा जोथोमहैगोनलै आङो बे लाइभ होदों नायगोना नायाखै नोंलाय ओइ सहैनोसै आं नै मानसिफ्रा एकदम खाथि खालानिखौ बुङै बुङैसो नायहोनांगौ नङाबा नाया सालाफ्रा स्टार जाबाय आङो नायाबा बोरै जानांगौ जाखो बयबो एकदम दुखुआनो सौख्रुबहैलाबायनो लुगैयो आं मानसिफोरखौ अमा बेदर जानो बिनायावबो थिग सालाफ्रा सानडे सानडे बढ़िया देख रहे हैं ना मस्त मस्त लाइफ में भी थोड़ा सिनेमा टाइप करना है भाई सिनेमैटिक सिनेमैटिक ओह मैसेज आया रे कुछ कुछ मासुम ब्रह्मा मासुम ब्रह्मा सनाया भिडिअ होनानै दङ खोमदोन दैमारियाबो दङ गितबो दङ आरो सोरबा लाइभ दंनो मेंग' फिल्म मेकार्स अ ओंखायनोथ' मानसिफ्रा फैयाखै आंनियाव मेरा वीडियो में नहीं आया इसलिए बहुत सारे लाइक में है रिंगायाखैदां माथो रिंगाबाय रिंगाथ'वाखै रिंगाथ'वाखै माबा भइसफ्रासो बन्द' जानानै दं ना मा दंब्रा गगा मोनहां मोनहां जानानै दंलै बुस्थुआनो गन्थंफ्रा गुदुङा गोथेला जोबनायसो दावरावफ्रा जोबलायबायना रायजोफोरना एसे गोदान माबा आपडेट होदोलै नङाबा भिडिअफोर नायनो इन्टारेस्ट जाया सामफ्रामबो दावराव खोनाबाय थाबासो बड'लेण्डखौ गोगोम खोनायोब्रा रावबो दावराव जायाखिसैलाय नामाब्रा बे आंनि लोगोफ्राबो रावबो नायला नामाब्रा खाथि खालानाबो गाबोन सानदे गाबोन एवबाय आं बिसोरखौ गाबोन एवबाय आं बिसोरखौ स्प्रिं बायदि खानाय सोरनि बेलाय बोनो हो बिउटि पार्लार दानिफ्रायनो मदार्न खालामखायाबा जाया एसे साइस नुदोंना दिनै रायजोफोर मा रावबो सौग्राव फैया जाखोरा इलेक्सननि बिजि ना मा जाखो बड'लेण्डआवलाय रासियाफोरनासो नायलाबायसिनबाय जोंबाय आङो आमेरिकानफोरनासो आमेरिकानजोंसो कानेक्ट खालामला जोबनोसै आङो बिसोरसो नायसिगोन भिडिअफोरखौ सासे सासेनो माबा हरनोसै आङो र' माबायावबो नायथारा नामारा बयबो फेसबुकफ्रावबो होलाबायथारो आङो
गोबाव जाथारबायमोन लाइभ फैया दिनै खनसे होनायनो नागिरदां दारिया दामानो आंनिया दाम गोसा एसे दारिया जमा 1800 नि हरो आं खनसे हगारसेयाव ब्रासफोर बानायलाबायनो ओरै ब्रास बानायजायो जानायालाय गोरा गोरा एसे मेहेरनिफ्राय साबसिन आंना दारिया मेहेर वारिनिफ्राय मेहेर बिथांनिफ्राय साबसिनब्रा आंना दारिया आंखौ साइससिन नुयो नै बेखौ माबा बायदिसो नुयोलै बोरमा बायदिसो नुयो मे होनग्रासो नुयो बेखौ आंना जाबाय बेफोरसो नै बिदि ला बड'लेण्डआव गासिबो बिदि लाजोब आरो सोर सोर दङ बोरो मानसिफ्रा बोरो ओंखाम ओंख्रि जानायावसो धुम जादोंदां मानसिफ्रा गैया फैगुबै फैखायालै सयथि फट'खौबो आङो माबाखौसो होबायना गोदोनिखौसो होबायना आङो नुस'नाबा ओंखायनो मानसिफ्रा बारा गोबाव थायालै आं लाइफआव दसेल' थागोन आङो मानसिफ्रा बिजि जाला जोबथारबायलै बिजनेसमेन जाला जोबथारबायना बड'लेण्डआव मानसिफ्रा बिजनेस आरो गावजों गाव नायलायाबा बोरै जानो इउटुबफ्रावलाय गावजों गाव नायलायनानै साबसक्राइब खालामलायनानै शेयार खालामलायनानै स्टार जालायाबा जाला होमबासो मानसिफ्रा सिनायजोबसिनो वर्ल्डआव नङा होमबा बिसिनि जाथियानो बांसिनलै इउटुबाव होनलायनाय दुनियाव मिथिजानाय खालामनांगौ बेबो मोनसे प्लेटफर्मा आरो सोर सोर दङ दावराव जाग्राफ्राथ' जोब्बायलै मैया ना दहाय भिडिअ नुदां बिथांमोनखौ जरासे होफिनलायनाय लाना खारनो नागिरग्राफ्राबो खारग्राब्रा लायफिन गारबाय माबाया बोराया मालाय सासेयाबो मालाय हिनजाव गोनांखौनो नागिरला रायलायजाया दुखु मोनो आं आरो सोर सोर दंबावो गोजोन मोनाबिलि इउटुब लाइभ रायजोफोर कोई तो आ जाओ भाई कोई भी नहीं देख रहा है मैं बहुत दिन हो गया ना लाइफ में नहीं आया इसलिए ऐसा हो गया लोग पहचान नहीं रहा है मुझे जब पहचानेगा ना एक बार मैं धमाका मचाऊंगा मैं एक बार मैं धमाका मचाऊंगा यूट्यूब पे रिंगा भाई जिबा आरो सोर दंबावो माबा माबि गोसोखांफ्लांदां भिडिअ खालामफुबाय थानानै माबा रोमै गोसोखांफ्लांदां रायजोफोर गुड नाइट भिडिअ बानायाखैना बेखिनिखौनो होनानै दोनथ'नोसै गोजोन्थों गुड नाइट हेपि इउटुब बाय बाय